बरायबाय बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव दा बिग आपडेट जास्ट लोगोफोर रुमाव सफैदों बेनिफ्राय एसे लेट जाबाय बेनो जाबाय एडिआरइ एग्जाम डेट डिक्लेयार खालामबाय अफिशियली दा लोगोफोर नोंथांमोननि रिजाल्टआ ग्रेड 3 आ फैथारसिगोन दा बावैनो दा बेसेबां डेटआव एनाउन्स खालामखो आं नोंथांमोननो लेटेस्ट आपडेटखौ लाबावबाय फिन खनसेबाव दा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि आपडेट मोनबाय थानो दा गोबाव खालामा जों नायगोन बे आपडेटआ बबेयाव होदों दा लोगोफोर बिथां सीएमआनो बेयाव टुइट खालामबाय जे नोंथांमोननि रिजाल्टआ 6 नभेम्बर थ' नोंथांमोना 6 नभेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना अफिशियेल टाइमावहाय रिजाल्टखौ मोननाय जासिगोन बेनो जाबाय ग्रेड 3 दा ग्रेड 3 आव ड्राइभार दङमोन दा ड्राइभाराबो फैनो हागौ नाथाय लोगोफोर बेयाव मेनसन खालामाखै जे ड्राइभार फैगोन ना गुबुन गुबुन पस्टआ फैगोन नाथाय ग्रेड 3 स' नोंथांमोना डाइरेक्ट अफिशियेल हिसाबै रिजाल्टखौ नायनो हासिगोन सेबोनि पर्टेलाव थांनानै दा काट अफ बेसेबां थांगोन बुंनो हाया हमना ला काट अफखौ जों एग्जाम्पल महरै 85 एसटी हिसाबै बेनिफ्राय 95 नि गेजेराव थानायनि चान्सखौ मोनदों सिगांनि काट अफ थानायखौ नायोब्ला दा बे ग्रेड 3 पस्टआव ओरैबायदि दङ एचएस लेभेल दा लोगोफोर एचएस लेभेलाव 150 नि एग्जाम जादों देन बेनिफ्राय डिग्री लेभेलाव नोंथांमोना 175 नि एग्जाम जादों स' बेखौ नायोब्ला काट अफआ एचएसआव खम थांगोन हमना ला 85 80 देन बेनिफ्राय 175 नियाव नोंथांमोना 90 प्लास थांनायखौ नुनो मोनगोन मानोना बेयाव टोटेल मार्क्सआ बुरजा नालाय बेखायनो काट अफआ बेयाव गोजौखौ थांगोन बायदि मोनदों स' बिनिफ्राय ओरैबायदि जायो पोस्ट वाइसआवहाय नोंथांमोना पोस्ट वाइसआवहाय काट अफ थांनाय मोनगोन आं सिगांनि बायदि बुंखादोंमोन जेरैहाय स्टेनोग्राफि बेयाव खम काट अफ थांगोन मानोना बेयाव बयबो एलिजिबल जाया बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट गोनाङाव खम काट अफ थांगोन बेयाव बयबो एलिजिबल जायाखै मानोना जेनेरेल डिग्री पासआ बेयाव खालामनो हाया नालाय सेलेक्ट जानाय नङा स' बिनिफ्राय बेबादिनो एकाउन्टेन्सिफ्रा खम थांगोन नाथाय लोगोफोर जेनेरेलाव बयबो एलिजिबल जायो नालाय बेखायनो काट अफआ 95 प्लास थांनायनि चान्सखौ नुनो मोनगोन 175 नियाव स' बिनिफ्राय एचएस लेभेलावबो नोंथांमोना बेबादिनो खाथि खाला काट अफ थांनायखौ नुनो मोनगोन स' बिनिफ्राय काट अफआ माब्ला ओंखारगोन दा लोगोफोर फाइनाल लिस्ट जाबासो नोंथांमोननि काट अफ ओंखारगोन जे बे स्टुडेन्टआ इसिखिनि मोनबाय होननानै टटेल फाइनाल सिलेक्सनाव नोंथांमोना काट अफखौ मोननो हागौ दा जायखिजाया नोंथांमोननि रिजाल्टआ नैबे 6 नभेम्बर जानाय लोगो लोगो ओंखारसिगोन दा नोंथांमोना ट्राइ खालामबाय थादो अफिशियेल साइटआव थांनानै दा बिग आपडेटआ बेनो लोगोफोर ग्रेड 3 नोंथांमोना डिसेम्बराव स्किल टेस्ट लानायखौफोर बेनोमोन आरो बिनिफ्राय स्किल टेस्टआ भाइभा टेस्टआ नोंथांमोना लास्ट उइक नङाब्ला डिसेम्बराव जानायनि चान्सआ थागोन स' बिनिफ्राय एपइन्टमेन्टआ नोंथांमोना जानुवारि एबा डिसेम्बर लास्ट उइकआव नोंथांमोना मोननो हागौ दा बिग आपडेटआ बेनो लोगोफोर नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट